যন্তর মন্তর जों अलरेडि जन्तर मन्तरनि जे चिनि धरना प्रटेस्ट खायजानाय अ जागा जों अलरेडि फाइ सकबायखा ओंखाय चिनि जारा अर जागा प्रटेस्ट खायनो बाय फायनाय रं न बरना जतन कबगो जों 11 बिसिंनो अर सकबायखा चानाय तांगै मला 12 नि सिगां जों प्रग्राम जोंनाय ते चिनि लिडार्स रक जारा चिनि अबरक जतन अर फाइ सकबायनाय कारण जों हिमै फायनाय माने जों हिमै मा फायलिया हिमना रलैया आबन बागै जानि जा अट' रकायनो जों मा फायलिसिनाय एगे बरक गारि प्रोवाइड खायनायनि सामाबो बरक प्रोवाइड खालिया किसा स्टेट गभर्नमेंट जोंना थंखा राज्य सरकारनि थेके चिनि गुबुननि दफानि चिनि बरम गोनां लिडार्स न तिप्रासानि दफानि बागै चबा खायमाना किसा केबेंना बागै बरकबो साक्थार लायजाखा बरक साक्थारमा बिसिंतै जों तिनि किसा ते किसा कस्त मानखा जों 2,500 किलोमीटर मुभमेन्ट खायथनि किसा केबें मुंफायखा आम बागै चिनि तिप्रासार न जारा अरनो प्रटेस्ट समान जानाय तनाय न 11 बिसिङो न हर जागा दाक्ति दाक्ति फाइ सकबायखा चानाय हेंके जों लेरिया करिनाय कारण चिनि फातार हानि गुबुन स्टेटनि चिनि लिडारबो बरनबो जों बरबो जों आरो इनभाइट जाक बरबो तिनि आरो जयनिं खायनाय हामबाय गे जतन फायदे आं फाइ सकबायजाक मोनसे सिगां गेनरबो जतन दाक्ति दाक्ति फायनाय एरेन्ज खाय फायलायना बागै ननो कबक जों